Hello everyone. Good morning बयनिसिमबो दायो फुंनि सम ओमफ्राय सानफ्रामबोनि बायदि एखे खामानि जानाय लोंनाय हराव एवफ्रामना दोननायखौ आङो दा आलुजों संगासिनो आरोना दाउजों आलु फुङावनो जानोसै आरो दिनैहाय दाउजों आलु झुल संगासिनो दङ आङो जानो थाखाय रेडि बिथिंजा संगासिनो नै ओंखामा मोनबाय आरोना दा ओंख्रिया मोनबानो जानो हासिगोन आरो फुङावनो दिनै ओंख्रिजों गोग्गोम जानानै लानोसै आलुजों दाउ नायलाय जों दुगैखांदो बियो दासो उनथिनानै नो आंखौ एसे लाना हो भिडिअ टेस्टि नुदोंना लोगोफोर जोंहानाथ' आलुआ एकदम थाखाथारो नङा होमबा नै केमेरामेनानो आलुखौनो बांसिन मोजां मोनो माने आंनि हासबेन्डआ ओंखायनो दाउजों आलुजोंनो फुङावनो संगासिनो दङ आं दायो जालायनोसै मानसिनि जिउआलाय जानाय लोंनायजोंसो जाखायो नालाय जि मावनांगौ जि खालामनांगौ जानायनि उनावसो मावनो हाखायो नालाय जेन'बा जि खामानिबाबो दा जि जोम सुनांगोन माबानांगोन ना सानफ्रामबोनि एखे खामानि आरोना लोगोफोर मानसिनि जिउआलाय बिराद गरम नै फुङावनो 8थायानो जायाखै होमबाबो जा गरमखा ओमफ्राय ओंखामा दहायनो मोनबाय आरोना आयौ आं नैथिं दै गुदुं फुदुंदोंमोन नै दुंद्रायबायसो खोमा जाबाय दे इमान गुदुं नङा दे बन्द' खालामबाय आं ओंख्रियाबो मोनबायथ' आं एसे साखि नायनो दे संख्रि नांना नाङाखै संख्रि इसे नांबावगोन लाइन फैलायबाय लाइनानो थांलाय फैलाय र' साखि नायबावनोसै आंबो ओंखामा हाबा थांबाय नै फैनानै एसे नायफिनबावनोसै ना संख्रि हरबाय नालाय आङो जाखाथारबाय दाना जानोसै ओंखामाथ' दहायनो मोनखादोंना जानोसै ओंख्रि गोथावफोरखौ थाब जाथारनांगौ मोनबानो र' खुरखानोसैबो आङो गुसु जानायनि एसे जाबाय ना दा नांबा लागोन आं माबा लायनो र' फुदिंनांगोन गुफुराव जादो आंनियाव जानोसै ओंखामखौ लाबोग्रोदो होनबा हायगोन सिप्रा आङो जिउ गुफुरा नोंनि एसे होनसै ना नोङो आलु मोजां मोनो आलु बेदरखौ होनि एसे होथ' दालानो जाबाय दे अ नै आंनिखौ हायखानि र' एसे लाबावनोसै आं जाथ'सिदेसोनो गोबाङैनो दं दे लेट्स गो जानोसै जोङो ओंखाम आं फेन लायनि र' गरमथारसै दे लाय होमबालाय फुंबाबो गरम हाय इसर लोगोफोर टाइम नङा बिराद नै सान्दुंखौ नायनाय डाइनिंआव माबायदि नांफैयो जाहानाव ना लायदो होमबालाय दैया फन फैदों आंनो हेल' बेयाव दै गुदुं फज'नांगौ ना र' आयै गुदुं जाबाय माथो ओइ जेसिखौ नुवाखै
इयाव आरो दा प्लास्टिकसोआव नों हायावनो दोन नङा नै आं इखौ मानो लाबोदों बेलथायलाङाथ' बेलथाया मानो बेलथायलां खुग्लुनासो दोननांगौमोन नाङा आरामसे जाबाय बेलाय उपाय गैया गरमबाबो हासबेन्डनि थाखाय दै गुदुं फुदुंनांबाय आरोना बेहा एकदम गगा मोननाय गुजुनायानो दाबो खारनो रोंला एसे गुसु होदेरग्रोनांगोन दुंद्रायबाय रायलाय एकदमबारे खोमोरनो बावदों आङो जागोन दे आइ गुदुंथार ग्रोब जाखाबाय जोब फेनखौ लायगोन नोङो आंनो लायनोसै र' बिदि खालामनो हागोन आरो साफा खालामनो मोनाखै फुङावनो ओंखाम संनायाव हाबहैबाय नालाय ओमफ्राय हासबेन्डआ लेट सिखारोना एसे ओमफ्राय नै एकदमबारे लाइसिलाय जाना दं दा जाखांबासो खालामनांसिगोन बेयावनो दोन आं सौहरनोसै ओरैहाय थां एखे आं हरखिसोन फेनखौ नों थिग खालामहाय र' सुइसखौ होथ'नाङा होआखै दे सुइस होआखैनो आङो जों जेखि जौगोननिथिं बांसिन नांनाय खालाम जाबाय दे जाबाय सुइस होनोसै आं जाबाय दे नायनाय जाबाय दे जाबायबा जादो जों दासो गुसु आराम मोनलायबाय आं फेनखौ लाबोनानै ओरैबायदि गरम गुंग्राय गारना फैयोनो हासबेन्डआ आखाइ सुबो दे जेव बेसेरा एकदम गगा मोननायानो हामला आरोना लोगोफोर ओंखायनोथ' एकदम थुङा खुलायनाय दै गुदुं फुदुंबाय थानांगौ जादों आंबो आखाइ सुवाखैथ' जों जानोसै दे लोगोफोर फुंनि ब्रेकफास्ट गोथाव जादों आलुखौ नाय बानलुखौ बारा बानलु जानाङा बानलु नङाबा ओंखामखौनो खहाबा बेखौ जेसे गोसाबाबो माने ओंख्रिफोराव बाथोनफोराव भाजाफोराव जेसे माने गोसाबाबो बेनो बानलु नांगौ आरोना गोथां अरना जानो मोजां मोनो इयो माने गावबागाव मोनसे अयफाक आरोना लोगोफोर आंहा जायाबाबो सोलियो नोंलाय संख्रि नङाबा जाया इदिमोनब्रा दा इदि नंला बारा बानलु सिब्र' जाबाथाय एसे थुफ्लेनानै इदि मोजां मोनोना संख्रि एसे माबाथायबाथाय मा गुदुंद्राय गुसुखौनो गोथावथार मोनदों माबा ना जाखोमोन आरो लकेल ना बिदि गेजेरखौ मैयानो एसे लथ्र'मोन दाखालि बुथार मोनसे दाखालिना बाथिनै जायाखै बाथियावनो जाजोबनांदों फिसा नालाय दाउआ बिराद खायसो ओंखाम जानायफ्राव
मासे मासे जानानै फोजोबनांसिगोन होनलाय होमबा लोगोफोर जों जाग्रोनोसै ना ओमफ्राय जाखांनानै मोनसे जायगायाव थांबावनांगौसो दा लोगो मोनसिगोन ना लोगोफोर जानानै लाग्रोनोसै जोङो